दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि बिथोन बायदियै दिनै मोनाबिलि समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि थैनाय सान बे सानजों लोब्बा लाखिनानै बिथाङा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनो, बिथांनि जिउमाया जाहाथे गोजोनै थाबाय थायो सोरगोआव, बिनि थाखाय जोङो बे केन्डेल लाइटिं हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै बिथाङा 2017 मायथाइनि 8 डिसेम्बराव रुंसारि जादोंमोन जोंनि गेजेरनिफ्राय। दा बिथांनि थैनाय सानखौ जोङो दिनैहाय दख'रायावनो फालिनाय जाबाय। बिथांनि सावगारियाव बिबार बावनायनि गेजेरजों बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेन आफादगिरिमोन। दिनै बिथाङा एबसुनि बिबान लानानै हारिखौ बोरै लांनांगौ, हारिखौ जौगाहोनायनि जि खामानि मावलांबाय, बिथांनि बिहोमाया बर' हारियाव गोबाङैनो दङ। दिनै बिथाङा एबसुनिल' बिबान लाबोआखै, बिथाङा फोरोंगिरि हिसाबैबो खामानि मावदोंमोन। बेजों लोगोसे बिथाङा थुनलाइ आयदायावबो बिहोमा दंमोन, गोबां बिजाब बिथाङा दिहुनलांदों। दा बेखायनो बिथांनि जि खामानि मावनाय बेयो बर' हारिनि थाखाय एसेल' नङा। दा बेखायनो बिथांनि थैनाय सानखौ जोङो फालिबोबाय थादों। देग्लाय 4थि खेब बिथांनि थैनाय सानखौ फालिदों आरो उननि समावबो फालिलांबाय थागोन। दा बिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफोरनो जों बेखौनो फोरमायनो नागिरदों, बिथांमोन बायदि जोंनो गोबां सुबुं नांगौ, हारिनि खामानि मावग्रा जोंनि गेजेराव सुबुं नांगौ। दा बेखायनो बिथांमोननि जि खामानि मावनाय बेखौ सं दानानै जाहाथे जोंनाव गोबां आरोबाव बानेश्वर बसुमतारिमोन बायदि हारिनि मोजां खामानि मावग्रा इयुन जोलै जाहाथे ओंखारथों। बेखायनो जोङो बिनि गेजेरजों बिथांखौ सिबिनायनि गेजेरजों जोङो बिथांनिफ्राय बोर बिदों, जाहाथे जोङो बिथांमोननि आद्रा थानाय खामानि, जि बिथांमोननि सिमां, बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हायो। बेखायनो जों बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो बिथांनि जिउ सोलेर जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थानो जायगा मोनबाय थायो, बिनि थाखाय जों अरायबो हास्थायो आरो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फेमिलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214, 9954961665, 8638360282, 9859161912। दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क, गियाथि गाउन।